Bah. Aluman langsung apa dia? Ye, nengle full setup langsung apa itu nama? Kelana naik dengan nak sakit. Gidilai, ginani mau dia gue naik makan nang gabak yang duku tanah naik. Balrom. Solo kan lelang balik, mana kena kesini? Danger. Angker ini apa tuh? Makan ini juga. Gangga lupa, finally success. Sukses. Free binda so tapi langkah ini England ini. Ini, baik baik. Snake. You okay? Nama? Pohon angker. Mina bal mina. Yan. Bro, angker kuntir. Dan Baksia ni mak. Ayo. Ayo. Celo mulai. Roman, suara sosnya. Ye. Amal loh, kapne. Kapne amat tatoan nih, gitu buat minta tatoan tuh sih. Kayak orang dengan ke, ya bukan. Kayak orang dengan ke, pek galang tuh sini apa gini? Kayak orang kali. Hei, masih tunggu apa? Sih kau ber, gini nggak? Bilang bal. Masih tunggu apa? Aja mau supaya pala. Pokoknya iman kezuau nih ada dong bawa. Iman cia saya kan nih pokoknya. Nih. Gak pernah ngali manusia apa apa ya. Nih kira di rodong sedang sedelah kita tuh micikna nih. Nih. Nih kira di rodong sedang sedelah kita tuh ini nih. Nih. Nani kata yang baik. Pokoknya. Aram se. Dong bawa birat gelau. Ini मोजां सिनबाय ने थाथ'नि दसे नै लोगोफोर नैयाव माने हौवा हिनजाव दिल्लीनिफ्राय नैसोरो नै दिल्लीनिफ्राय फैदोनो नै दिल्लीनि इयो दिल्लीनिफ्राय इयाव बेरायनो फैदोबा नों आसामनिफ्राय मानो हायाखै बाक्सानिफ्राय मानो हायाखै हो भगबान भगबान नै मालाय गाइड मालायनो फट' दिखांना लाबोदों इसोर नै गाइड लाना फैदोंना गाइड लाबोबाथाय माने फट' दिखांनो मोजां जायो आरो खिन्थु सोर फैसा होना फट'नि कारनाव सोर फैसा होनानै गाइड लाबोनो इसोरखौलाय 500 थाखालाय डेन्जारेस मिथिबाय माया नों इयाव खावथावथाव जना थागोन मालाय दिल्लीनि मानसिया सिगाङाव ओंखारलांबाय नोङो आसामनि मानसिया बाक्सानि मानसिया मानो हायाखै भगबान गन्थं मोखां ओंखारनांजोब्बाय बेस्ट नोङो इफोरबायदिनो बेस्ट मालाबा नों देलायनो नाङा नोंखौ इदिनो समान इदिनो मोजां नुयो नों जेरै थायो था मिथिबाय Incal खालामदों नामा? Incal नङा इनस्टल खालामाखै दिल्लीनि मानसिया मालाय सिगाङाव ओंखारलांबाय थरैना मालाय बाक्सानि मानसिया लकेलनि मानसियानो Baksia ni mak. Ayo, celo mulai. Roman, suara sosnya, ye, ini nggak? Ini Sremun kayak mana? Maya? Sremun nakan. Nubain mbak, mana? Oke malah ya saya pun di tangan, tapi tangan maba tangan dengan hidup selabai. Raube जोंनि बर' इउटुबार रावबो फैफेराखै बेखायनोथ' जों फार्स्ट टाइम फैबाय मिसा होनाखै दे लोगोफोर बि बयसा खनसे फैदोंमोन खोमा ओमफ्राय भिडिअखौनो यानि चेनेलाव नुवासै आङो नायफिननि कारनै मानि कारनै दानखो इखौ एख' मिथिला ना स्ट्रेकसो ना मासो हो बर'नि इउटुबार सोरखौबा फैनाय नुफेरदों नङा बि बयसासो फैबाय जेनेबा ओमफ्राय आरो सोरबा नों सेकेन्डआवनो इनमुइलारि चलो जस हो गया हो गया जस देखने का नीचे नहीं देखने का मिथिबाय आरो फैबावदो इनि मालाय दखाननि माखा आगारना लामाखो Malah फैबावदो लामाखा आगारना नै माल लायै फै दखाननि एकदमबारे गोजौ दखान दं इसोरना गोजौ दे
ऊपर में दुकान है हाँ आपका हाँ चलो हम भी जा रहे हैं रेस्ट लिया नुबाय इसोरो दै लिसाफोर खालामो इसोर गिलालै गिला इसोरो दै लिसाफोर खालामो नै एख' माबा भयानो गैया इसोरनाव बेखौ मोना दा जोंबो हागोन नायालै हागोनानो फैखाबायानो अबावथो थांफिनो बिनि खर'आव थांगोन नों नोंसो दुरबल खालामबाय दं गायथिं थांबाबो नों थांखानांगोनानो लाखै आरामसे गायहरना प्रभु जिंदाबाद नामा भगबान angkasa Mina प्रभु angkar gembira angkar ini apa ada makan ini sorry itu nih tunggu bosnya alain asdin mau dong main mencegah alain asdin mau di mencegah kabar lima manusia keren bini ya malah gizbeng jibonaव सोरबा फैफेराखैबाथाय एक्सपिरियेन्स लानो हागोन गिजबायलै आं खिन्थु डेन्जार एक्सपिरियेन्स आरो इखौ बुंनो नाङा भगबान गाबनो नाङा मिथिगौ मानसिया गिदोलाय गिनानै मोदै गनाय खोमा खालामनांगौ गाबाखै आङो दुखु जानानै बाल रखम आरो नोंखौ गाहायाव नाहरना होनबाय दं ना गाहायाव नों मानो नाहरबाय दं नाहरब्लाङो नाहरना नोङो आंनो बेसे मावगुजोब्बाय आङो माला मोनहैगोन नै मोनसेयाथ' ओरै सासपेन्सन बावसो खोमा ओरै मावगुनाय बावसो खोमा नै आलायनासो दोनबावदो टपाव मोनहैनायालाय बेयाव आरो माबायदि आं बुंनो रोंला 20 मिनिट नालाय 20 मिनिटसो दंबावनो खिन्थु 20 मिनिट थांनायानो इ लामायाव 20 मिनिट थांनायानो कमप्लिट बाराखैला बबे गोजौआवलाय मानो दैयावलाय गोजौआव नङा होमबा जों थाङो इ गोजौ नङा ओरैसो एक्सट्रासो नैफोरबायदि गोथौनि ओरै एक्सट्रायावसो अन्थाइ गेजेराव दङ ओइ नैयो जेरै दं इयो जेरै दं इफोरबायदि दङ मिथिबाय ओइ फिसाया जेरै दं रबारा खिथिनाङा आं गिबाय आं थु गाहायाव नायना फै खर' गिदिंगोन फै गिदिसो नैलाय नै मावनायसोबाव बायना थांथावा फैथावा माबा इसोर आफा बोराइ बाथौ भगबान फाय इंलेन्डनिफ्राय खासे थांलायबाय इंलेन्डनि अ इंलेन्डनिनो बा बया दमाव थाबायखादो नै डेन्जार नुखायो मानसिखौ डेन्जार नुखायो बयथ' फिटखायो खाथ्राखानो ओइ माथोलाय खायो माथो खानांगो अ हेल' होननांगो नों सं आंगिसो मोखौथार रायलायफानो रोङा रोंथ्रा बेथलि बया डेन्जारखा मानसिया गोबखाथ' होसोने अ नों बिदि थाबायग्रा गोब थाबायग्रा मानो माखरनि दुलबर एसे अमा बेदर जाग्रा मानसियानो है इदिबालाय बोरै जानो अमा बेदर खामफ्रोमबो जाहोगासिनो अमालाय दाउ लकेललाय ओरै एसे दुलबरबालाय बोरै जानांगौ जिबनाव ओइ नै मालाय नै नाहरनि डेन्जार थाबायखायो नै एख' टेनसन गैया मालाय एख' गाइड टाइट नाङाखै मिथिबाय हारसिं बायदि हारसिंनो होलांगासिनो रौ हो बुजिद' बिराद दमनि मानसि इसोरो मिथिबाय फोरना डेन्जारसो इसोर दायो रिसार्चसो खालामनो फैदो मा दं मा गैया दंफां लाइफांखौ नायनो फैगोन इसोरो मिथिबाय बेखौ थाबायनो बायदिनो नै रनायफोरनाय फ्रि बिन्दासाव थाबायलांखायो इंलेन्डनिनो ओइनो मायबा नुबाय थाबायलांखायो इंलेन्डनिनो ओइनो मायबा नुबाय स्नेक You okay? Okay. जिबौनो भिडिअ लानायाव बया ग्रुप जाना दोनथिङा दा खोन्थैनांगोन आं बिराद दमनि मानसिसो मिथिगाबा बाथ्रा थ' मोजाङै थाबाय अन्थाइ खेरफाफोराव थानो बागो थरायनानै फार्स्ट भिउ पइन्ट फार्स्ट भिउ पइन्टखौ मोनबाय आरो माने फार्स्ट टाइमाव এনেকুৱা मेंदोंमोन फैयै फैनानै एसे मेंगाबाय आरो एसे माने बेफोरबायदिनो जायोना फार्स्ट टाइमाव बिराद मेङो बेयाव नै फार्स्ट भिउ पइन्टखौ मोनबाय फैनाय
आरामसे wah danger wow 이거자 मोनहैनांगौ आरो ओइ नै तरना destination साव मोनहैबाय Oh my god. मोनहैबाय इनिफ्राय दंबावो गोजानैनो नै जायगायाव थाङो जोङो नै इ जायगायाव मावरिंखां इ अन्थाइनि नामा नै खुसि दसे जथ' दैयावनो बेनो मेदाम मोनहा इसोर दिल्लीनिफ्राय फैदों नै इसोरबो रेस्ट लादों हाजोआवसो गाखोदो माथो मायावथो हाजोआव नङा नों मायावथो गाखोनाय बायदि मोनदो मायावथो गाखोनाय बायदि मोनदोंलाय बै गाहायनिफ्राय बोखांनायना वाव भेरि डेन्जारास इखजा थांनो हाया थाङा इखै मिथिबाय बयदरे स्लप खायो स्लप इ औवायाथ' एख' खामानि होनाय नङा बे गाहायाव एनो गवानै भिउखौ नायदो खनसे वाव मिथिनाय जोंनि सिगांनो मोनहैनो डेन्जार এনেকুৱা ভিউ मिथि खाथ्रा खुसि गिदोबो खुसि जादोबो एकदमबारे एक्साइटेड जोंनो बोरैबा जाजोब्बाय मेंबायबो ओमफ्राय इनियाव माखासे मानसि थांना दंहैखायो गारि भारा लायै फैयो इसोर शिलंनिफ्राय गारि भारा लायै इयाव फैयो आरो माने एसेबांबो फेमास जाथ'वाखै जायगाया फेमास जायाखै नङा फेमास जादो ओमफ्राय खिन्थु लकेलनि मानसिफोरा इखौ बारा मिथिबाङा जोङो शिलंआव सोंदोंमोन ना शिलंआव सोंनो मिथियासो होनना सोंदो ना दाखालि नङाबा शिलंनि मानसि हिसाबै मिथिनांगौसो 10 जनसो मानसिनाव जोङो सोंदोंमोन बेसेसो गोजान जायो ओरैनो माबायदि जायगाफोरा होननानै खिन्थु इसोर रावबो मिथिया जों लकेलनिया थांफेराखै होनखायो थांफेराखैल' होनना बुङो इमान बेलेग कान्ट्रिनि मानसियासो फैयो इयाव इंलेन्डनिफ्राय फैदोबा दिल्लीनिफ्राय फैदोबा इंलेन्ड दिल्ली दा इयाव मोनहैनानैसो खोन्थानोसै डाइरेक्ट बयद' मेंबाय नैनिफ्राय ओंखारबोनानै नै लामाया डेन्जार खिन्थु बवा अन्थाइ सिंदो साबनाय नामा हो सोरना फै लाखैदे ओइ हाबजागोन ना आङो हाबजागोन ना हाबजाया हाबजागोन ना बेगासो इयो नांथारसं नांथारथ'रो र' नै बया थियाखा लाख फै डेन्जार जिबनाव आरो इनिफ्राय एख' ट्रेक खालामनांला इखो जुदि ट्रेकखौ खालामदोबाथाय जिबनाव एख' ट्रेक खालामनांला पारफेक्टसै नोङो नुबाय नै ससमाखौ बोरै गोलैलांदो दहाय जुदि गोथौआव इफोरबायदि गोलैलांनायबा मा जागोन देनाय डेन्जार जायगाफोराव नोंलाय मानो जथ' बथ' खालामनो लुगैबाय थायोलै नो बुजायला जिउ नै जेनेखा डेन्जार ओरै खायथायसिगोन ओरै नै ओरै दुब ओइ नै मानसि आरोबाव नोंसोर थांबावनांगो नै लोगोफोर मालाय इंलेन्डनिया गाखोहैबायानो नै डेन्जारैनो फिसासानो बोरै नुदोनबाय नै दहायनि हिनजाव बया स्पिड खिन्थु मानसिया हो फट' लागोन वाह इमान दमाव थांदो नुबाय इंलिशनि बोरै नांगोन प्लिज गिभ मी वान फट' हा माबोरै प्लिज गिभ मी वान फट' नांगोन ना मा होनदों बेनो दे बिराद दमाव थांदो खिन्थु नै हारसिंसो दंहैबोयो दा इनो गाहायाव ओमफ्राय नै गोजौआव मालाय नै सेल्फि लागासिनो गोजौनियालाय नै नायफैनाय नै सेल्फि लागासिनो मालाय नुवाखै हालायो थौ मा मोननायनि नामा मोननायनि मोसाबायनो नै गाबै फैनानै बेफोर गथ'आ दा मोसाफैबाय नुबाय ओरैबायदि खुसि जायो माने लामा ससेयाव ओरैबायदि दुखु जानानै लास्ट एन्डिंआव बिराद खुसि जायो बेफोरबायदिनो जायबाबो नै फाइनालि लोगोफोर एकदम बारे डेस्टिनेसनसा जोंना खाथियावनो नै चलो माबा एकदम बारे जस जासिनबाय आरो जोङो खारनो ना माथरना खारनाङा नोंहा बयद' गोथौ दं दाबो नै बयद' गोथौ चलो जल्दि माबार 10 मिनिट्स नांबावगोननो बेनिफ्राय 10 मिनिट्स माने नोंनि थाबायनायनि माबासो बाथ्रा नुबाय जेराव मेराव पस्ट होनो नागिरबाय थायो मानसिया नोंनि थाबायनायनि एक्सपिरियेन्सजोंसो इयो खोथा नोङो 10 मिनिटनि जायगायाव नों आधा घन्टाबो लानो हागौ गावबा गाव माबासो इयो
चलो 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 ओमफ्राय आरोबाव नै डेन्जारास ब्रिज मोनसे मोनबावदो नै थौ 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 ओमफ्राय नै लोगोफोर इयुनाव जुदि सोरबाफोर फैयोबाथाय नै ब्रिजजों थाबायनो मोनगोन जोंना खिन्थु फायग'आ बया दासो हो दासो माने बेखौ गोदान गोदान बानायगासिनो इयुनाव जुदि जोंनि उनाव जुदि मास माबा बोसोरसे बोसोरनि उनाव जुदि फैयोबाथाय माने इ ब्रिजआव थाबायनो मोनगोन आरो दा जोङो नैफोरबायदि ब्रिजआव थाबायदो खिन्थु ओइ ब्रिजआव थाबायनायनि मजाया आलदा नै ब्रिजआव थाबायनायनि मजाया आलदा जायखौ बुङो बेम्बु ट्रेक बेखौथ' बे माथो बायफ्लेजोबनायसो बुस्थुआलाय लाखै लाखै अयथ' लाखै लाखै थांनांगोन इयाव नै थुबथानासो दोननायबा बोरैबा बायफ्लांना होबाथाय मोनहैजोबा मा जानो दे सोमावना सोमावना डेन्जार डेन्जार जायगालै सेफाय खरबनासो होजोबना दोनदो नै कमजुर मानसिफोरा फैथाव जायानो दे नै आरोबाव डेन्जारबाव इयो नै डेन्जारबाव इयो नै नाय मामथियानो थरनाया मानबायबायसो दि फै फै मानबायबाय थादिनो लाखै लाखै एकदमबारे बयद' थियायो जेने तेने गाखोबोनो हादों आंबो दि फै रेस्ला थामल' थरा देर बिदिनो फिसा फिसा माने बिराद डेन्जार डेन्जार ट्रेक दङ ओमफ्राय नै इयुनाव सोरबा फैबाथाय नै लामा थाबायनो मोनगोन ओरै गोजौदो मोनसे लामा गोदान बानायगासिनो ओइनो इखैजा 2-3 बोसोरसो उनाव फैबासो थाबायनो मोनगोन फैखालाबो ना फैखाला डेन्जार नुहुरदो नै लोगोफोर इखिनिखौल' नायग्रो थरना फैदो फै वाव खतरनाक भाई अरे बाच्चा नै नोंखिजानो बाख्लायनांगौ डेन्जार बापरे फाइनालि जायगायालागै मोनफैमारबाय जोङो अरे फैसा ए भगबान मोजां गाबथाना फैदो बाबु मोजाङैलै आरामसे जोबोर मोजाङै फै दे बोलो गिजोबगोनथ' आरो नै जेनेखा मुफुर थाग्रा रखम जायगाया मोजां फै मोनबाय नै डेस्टिनेसन्स जोंनि वाव थारना वाव मेंजोबबाय दोग्रिना मेंबाय गथ'आ तु बापरे ओरैनो नै खासेया दिल्लीनिया गिनानै थांनो हालानो भेरि डेन्जारास फाइभ नै ग्रं ग्रं गोथौखा थरना मोजाङै दे नोंसोर थाबाय आरे भाई साब एकदमबारे जायगायाव मोनफैबाय बिराद डेन्जारेस दिनैनि बायदि गिथावना खामानिखौनो मावफेराखै ऊपर नहीं जा सकता आप हाँ अच्छा वहाँ पे आया है हाँ माने ये ससेनिफ्राय फैफिनबाय नै गिनानै मानो होनबाथाय बिराद थिया नायो ओके आप जायो सोरबा दं नामा इखौ थांग्रोनो नै ससेया बिराद डेन्जार इयो थरनानै गाखोग्रो बिराद गोजौ एकदमबारे थियाना बुस्थुआ नै बिराद गेदेर पाहार इयो नै ओइ वाटारफला रौ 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 दे थाबायलां बिराद गोजौ इयो नै फरेनारा मालाय फैफिनबायानो मालाय सल' खनलायलांबायलै मान खोनांगोसो नै डेन्जार बापरे 당들어 थांगासिनो फिस्लायफ्लांबाथाय गैला दि आरे नो भिडिअआ
Tuh. Gigi liang nggak? Are. Hah? Mana ya? Tuh. It's very dangerous. Hah? Foto lah, Mem, एक फोटो चाहिए. फोटो. Okay, quickly, go on. दे ला. ओइ, एकजानाय ना का एकजानाय ना. Itu dख'ना गानना फैनो हायो. थाथ'यो दसे. मानसि गामा. थ'. नैखिजा बिराद थिया. इखिजा बिराद थिया. थरायना हाबगोन. सानै हागो ओमफ्राय गिनाय मोनो माने सिङाव नाहरबाथाय. सिङाव नायनाङा माब्लाबाबो नैखिजा नायनो अयथ' थियायो नै. सुंथानासो दोनहरदो नोंनि उनावहाय. उन्दै सुंथानासो दोनदो वाव. औवाजों सुंथानासो दोनदो. भिउसखौ नायदो इनिफ्रायनो. डेन्जार नुयो. बापरे. बरिया. बबेयो? जानो आरो लाबोदों माबा मोनसे. गिया इसोरबोला. थ' आवगायसो थ' एसे फट' दिखांबाय दं थ' आवगायदो. खस्थ' मोनदों. थांखिसिम सौहैनायनि थाखाय बिराद एक्साइटेड थरायना थ' बिराद डेन्जारास नै इयावबो नै. बापरे. सिथाबनानै थाबाय सिथाबनानै. सिंखिजा नाहरनाङा. सिथाबनानै थाबाय. जों दहाय नुहुरनाया बबेमोन? अन्थाइया जों दहाय नुहुरनायनि अन्थाइया? ओइ नोङा ओइ आं गाहायावसो नागिरगासिनो इखौनो. ओइ गोजौसिनावसो सहैलाय. नोंसोरनि गोजौसिनाव ओइ गोजौआव नाहर. गोजौसिनसोथ' आरो इयो. ओइ जों दहाय नुहुरनाया. इनिफ्राय नुहुरनाया. जों दहाय गाखोना फैनाया. एसे आरो नै क्लाइम्बिं दंबावो नै. थ' जोब्बाय इन लास्ट गाखोथारदो. आरे. बर'नि रावदो इयाव दिनैसिम मोनफैथ'वाखै. ना सोरबाफोर सिरि-सिरिसो फैदो आं बुंनो हाला. खिन्थु ससियेल मिडियानि मानसिया राव मोनफैथ'वाखै नुफ्लाङाखै आरो आङो. सोरबा फैदोबाथाय भुल होननो नाङा. फैदोबाथाय है मोजाङै ख्रे होनदो नामा? हो? ओइनो सिगांखै बबेजों? ओइ गोजौसिनावथ'. गोजौसिनाव डेन्जार जायगायाव जना दङ इसोर खिन्थु बोरैबा जस्लोलांबा थांबायबो मालायफोरा. इ अन्थाइनि थाखायनो मानसिफोरा पाग्ला मिथिगोना? मावरिंखां सोरबा सासे हिन्जावदो बुलायलायनानै इफोरबायदि थालांनायनि ओरै घटना जाहैबाय इनिया. माने डास्टबिनबो दंखायनो नै. खना मानो दोननाय? खना मानो? खनथारनाय? टप भिउ नायनोसै जों दाना. इनोमोन आरो जोंनि सिमाङा लोगोफोर. इयावनो फैनो एकदमबारे बिराद सिमांमोन. खिन्थु बिराद डेन्जारासबो सिमांनि साननाया. Oh my god. Gangga Tepa, finally success. Success. Gangga Tepa. Oh, बेयाव मोनफैगोन जोंनाव नै. डेन्जार. भिउसखौ नाय भिउसखौ. नोरैहाय भगबान. Mana 11. गिनानै फैयाखैमोन बियो. मोनफैथारबाय. बया गिदोंमोननो. गाखोनायनिफ्राय ससे गाखोनानै ओंखारफिनदो जाहैबाय गिनानै. दम दं थरायनानाव. आंखौ दम गैया होना. जायखिनि जाया मानो खामानिया इयो गासिबो खामानियावबो साक्सेस जानो हागोन मानसिया. Thank you. मानो होनबाथाय गिनायबो थागोन. माबाबो थागोन मा होनगोन इखो? गिनायबो मोनगोन, मोजांबो मोनगोन, इन्टारेस्टबो मोनगोन, गासिबखौबो मोनगोन माने इयाव. डेन्जारासबो मोनगोन. एकदमबारे जिबनखौ दान होनानै फैनाय बायदि मोनगोन आरो इयाव माने. एकदमबारे बापाव दिलोंनि. हद वाव. गाखोनायनिफ्राय जागायनायनिफ्राय दै गरदसे लोङाखैमोन. दासो.
Tuh, laki. अन्थाया बिराद मोजां माने फिस्ला नङा आरो दग्रा दग्रि ओइ जाबाय नों फै नों फै लाखै फै डेन्जार ना हो डेन्जार खात्रानि भिउसा भिउ बयद' भारा दङ नै इसोर माने गाइड खालामो सोरबाफोर सिनायाबाथाय इसोर डेन्जारसो इसोरो डेन्जार गोथौ गाहायखै गिबावसो नुबा थारना ट्रेन बावलायसो माने गिनायखौनो ट्रेन बावलाय एकदमबारे बयद' भारा गसंना दङ इ बोरैबा फिस्लायफ्लांबाथाय गैला आरो थांनो हादिया ना 이거 오랜만에 혼내가지고 दसे मेंगादो ओमफ्राय थांनोसै रिक्स लानाङालै दसे मेंगानानै थांनोसै आरो हाबार जलफि जांदां जलफि जाना जलफि लाफाथ' ओइ मा मानसिलिलाय बेथो जलफि लाना फैफादोनो मिथिगोन ना न'निफ्राय नै नायनि आलु संख्रि लाजोबना फैदों नामा हे भगबान बुंनो नांलालै न'निफ्रायनो आलु संख्रि जलफि लाजोबना फैदों आंथ' मिथियानो माला हानखुमानाय नोंलाय माला हानखुमानाय दाखालिनो हानखादां फैनायनि खानसे सिगां हानखादो हो ओइ आं मोजाङै होनो होनबा थाइसेहरदो खुदै गजोब्बाय संख्रि लगायनोब्रा संख्रि थंख्रि पेकेट खालामजोबना लाना फैदो भगबान Lebar, mama langsung dong आं मिथियानो रे बेफोरबायदि लाबदो नामा आं एख' मिथिया बा आलु मान लाजोबना फैदो ए नोंलाय फुल सेटआपखौ लाजोबना फैदो नामा लानो होनाय नङा होनना खोथाखायाखै हो लानो होनाय नङा होनना खोथाखायाखै यो नुबाय साला लानो होयोब्रा मोजां बुस्थु लाबाथाय मानो लानो होआ जानो बेफोरबायदि पाहाराव फैनानै ओरै फैब्रा नोङो खाथिखाय आंनिखै गोजौ गाखोबाव रोंथारालै गथ'खासै आं याव जायगा गैया गारा हिनजावफ्रा माने बेफोरबायदि पाहाराव फैनानै बेफोरबायदि गोखै बुस्थु मोनजादों आरो मा नांगौ थरायनानै अननायाव बेबो थरायनानै अननायाव थाथे एखन गाया वाव माने दै गांनायनि मेंगानायनि माबायानो खारजोब्बाय आं नायखौ मोनजानानै संख्रि लगायनि बापरे नै आलौ
गोखै बुस्थु जाफैदो पाहाराव फैनानै फार्स्ट टाइम एसे थिखिनि बिजौआव फैनानै पाहार बेफोरबायदि भिउसआव लुगैगोन खोमा मानसिफोरा लुगैखागोन फै लोगोफोर बारा फैसा नाङा फैबानो जाबाय डाइरेक्ट थाफै एकदमबारे खाथियावनो गेट मोखाङावनो हमस्टे मोनो बेयाव थाफैखा ओमफ्राय फुङावनो 8 बाजियाव खुलियो टिकेट काउन्टारा 8 बाजानिफ्राय एन्ट्रि खालाम नामा 2 घन्टा 3 घन्टासो जोङो जिरायबाय ओमफ्राय दाना जोङो ओंखारनायनि टाइमाव मोनफैबाय ओमफ्राय नै थरनाया अबाव बाहायथोंखौनो दोला होजोबनानै लाबाय बारना सरनायग्राय मा मिथिगोना मबाइलखौ माबायाव दोननानै ओरै रिल्स आथिंजों ओरै जोनायालै ओरै जोनाया र' आथिंजों ओरै जोआ होमबा दा बेखौ जोनायनि रिल्स बानायनायावनो माने मबाइलखौसो जोफ्लेबाय ओमफ्राय नैयाव माबाया टेम्पार ग्लासखौनो जोबायजोब्बाय मिथिगोना नों बायाखै मबाइलखौ आंसो बायदों आंखौथ' निरनसोर नै मबाइल गंसे दोनदों आङो ओरैबायदि मिथिगोना नै नायबानो जाबाय नोंसोरो नै गुफुरा ओमफ्राय ओरै बायफ्लेजोब्बाय आरो ओरै ओमफ्राय मा जाबावगोन दासो बयद' हिटनि बार फैदो अखाया माबाया जोमै एसे सान्दुं एथेबायना ओंखायनोथ' हिटनि बार फैदो वाव थ' बे बिरलांगोनदां ना सुकुन बेयाव सिङावसो जोब्बाय थ' नों थाबायदोल' बेनि आथिंखौबो अबेबा हुथ्रोजोबना लाबाय थेग'जोब्बाय नैखैजा गाहायाव थ' बेनो लासै थोरलायदोलै थ' इसोरखौ फैग्रोनो बेयाव ओंखारनो बिराद खस्थ' जागोन दै ओमफ्राय नै सोरबाफोर जुदि 2 बोसोर माबानि 1 बोसोर 2 बोसोरसोनि उनाव फैबाथाय नै ब्रिजजों थाबायनो मोनसिगोन आरो उनाव दाना जों बेखौ दोननानै थांफिनसै फैनानै बिराद खान्थि मोनदो बिराद सुकुन एकदमबारे बार खोलो बार बारबाय थायो अयद' हिटखा माने सोरबाफोर फैनो लुगैदोंबा फैबानो जाबाय एसेबां खरस गैया निजि बाइक थाबाथ' एसेबां खरस गैया थावआ फुल टेंकि सोनानै डाइरेक्ट मावरेंखां बेम्बु ट्रेक लकेसना होदो ओमफ्राय डाइरेक्ट गुदियाव गेटआवनो माने हमस्टे दं बेयाव थाफैदो ओमफ्राय फुङाव 8 बाजियाव नोंसोरो ट्रेकिं खालामदो दा जों थांहोलांनोसै थरना सोरबा फैबावदों नामा बेनो नै बयद' मानसिफोर फैगासिनो बे आरो इयाव दलसे दंबावो नैयाव इयाव दलसे दंबावो माने फैनो गोनाङासो इयाव जयो दै थांनाया इयाव ज'आ दा जोंबो थांहोलांनोसै लाखै थांबाय था लाखै माने खासे नङाबाथाय इयो आरो नैयाव जहैनांबायना दा जहैनांबायना दा फैग्रोनो इसोरखौ लाखै थाब उल्थायबा थाब उल्थायबा थाब उल्थाय ओंखार बयद' थियाखा बा दंफां गाखोनायानो साइख्लायाव ओरैबा थाब मोनसे नाहरफिनो ओंखार नोंसोर लार नेनानै दंगासिनो थरायनानै ओंखारनायखौ मदखौ सुखे नामा दे ओंखार लारि नै फैयाखै दे नोंहानि ओंखारनायखौ नेगासिनो आंबो थांनि नै टिमा मानिफ्राय होनदोंमोन थरना आन्द्रानिफ्राय ना फैग्रोनो आज आन्द्रानिफ्राय फैदों नै टिमा नै बेखिनि टिमा इमान गोजाननिफ्राय फैदों थरनानिफ्राय आन्द्रा मा नागालेण्ड मामोन केरेलानिफ्राय फैदो ओमफ्राय मामोन दहायनिया बबेयो इंलेण्ड ना थाइलेण्डमोन इंलेण्ड बिराद गोजाननिफ्राय फैयो आरो माने नैबे भिउनि कारनैनो बिराद मोजां नुयो माने मबाइलाव एसेबां माबा नुवा मेगनजों नायबाथाय बिराद साफा नुयो हाथरखि रखम जाना दं दा थरसे हाथरखि रखम जाना दं दा नै लोगोफोर सोरबा ओंखारनायाव हायाना दावराव जालायगासिनो ओंखारनायाव
ओमफ्राय जाने फट'नि टाइम सोलिगासिनो ओमफ्राय खावसेखै इनि अन्थाइनि उनखैजा नेलायगासिनो मानसिफोरा हो गाखोनायाव नोंहा जिखुनु बुस्थुआवनो गाखोनायाव हायो ओमफ्राय ओंखारनायाव एसेबाबो खस्थ' मोनो ओरैबायदि ओमफ्राय इयाव नेलायगासिनो जमानो ओइ थियाद्राय ना दा इसोर इयाव फट' दिखांनो ज'ना दङ ओमफ्राय गाहायाव मानसिफोर नेजुना दङ आंलाय माखौथो खोथागोन नोंनोलाय माने आं मबाइलाव नुनाय हिसाबै इनि फट'निया ओरैहाय जाहैबाय मावरिंखां नामा ओरै थालांदो जाहैबाय जेनेबा आं थरायना गोसोथोयो बे आरो थरायना सासे सेंग्राया गोसोथोबावो ओइ सेंग्रादो आंदो बुलायलायनानै आं मावरिंखां देरहानानै इदि जाना थालांनाय इदि घटना मोनदों माने मबाइलाव तारमाने इदि जानानै थालांबाय नामा तारमाने आगोल जुगनि जाथाय जेनेबा जुगनि जाथायाव गोदो गोदायनि ओमफ्राय ना जेनेबा ओइ भगबानफोरनि जायगाया जेरै थालांदो इफोरबायदि थालांबाय आरो मन्दिरफोरखौ जेरै लुहैदो बेफोरबायदिनि अन्थायाबो नेरसोन रखम जाना थालांदों बयद' मानसि जाबाय नै दा बायदियावसो माने बिराद टाइम जायो ओमफ्राय इयो अन्थाया कुनु गाख्लाया दे डेन्जार इयो अन्थाया गाख्लेबथारनि तामान गोरा इयो अन्थाया मानसिनि खुगा रखमसो नुदों थौ थांसै दा जोङो डाइरेक्ट गेटआव लोगो मोनहैसै लोगोफोर मेंबायबो दा आरो ओंखारनायाव आरो गाखोनायाव आरो मेंबावगोन डाइरेक्ट गेटआव ओइ ओरैनो दोनसै दा सेंग्राफोर टिम फैबाथ' आरो मिथिखायो माबायदि जायो अबस्थाया डेन्जार गोथौ नै भगबान इनिफ्राय बांसिन साफा नुयो आरो नै दोनलै सिथाथ' गोमजोबो ना माथो माबायानो जोङो इमान मोजां नायनानै थांदो थेवबो वाटारफलखौ नुवासै आरो जोङो अबस्था उल्था जादो ना थौ थाबाय नै इखौ नुवासै आरो जों दा जों दुगैला ड्रेस लाबाखै ड्रेस लाबनायबाथाय दुगैनो हागौमोन आरो पार पारसन 50 थाखा 50 थाखानि दाउदै जाहैगोन आं 50 थाखानि दाउदै जाहैगोनथ' वाटारफलाव एसेबां माबा थायाना दुगैनायनि मजाल' लानाय जायो इयाव मायो ओइ बिदि लानाया नोङो थब्ल'ना दैयाव थाबाय थानो हागोनब्रा गोजावनानै ओइ नाङाथ' नों आरो बिखासे लोमबानो हांथोन जायोबालाय बोरै जानो हो थौ रंबायसो थांग्रोनो इसोर थांग्रोनो बबेखौ इ दैखौ लोङो नामा थांग्रोनो इसोरखौ इ दैखौ लोङो नामा मोजाङानो वाटारफला बया नङा इनियाव दं ओमफ्राय इयावनो 50 लासिगोन आरोथ' नै माने ओरै दहाय ओरै उल्थायै फैदों नालाय जों इ बुस्थुखौ नुवाखैमोन ओमफ्राय दा थांफिननायाव बेखौ नुबाय मोजाङानो थांनायाव ओरैबादि एनार्जि जादोंमोन बे एनार्जि ल' एनार्जिलाय थ' दाउदैखौ 10 जायगा होनसै दखानाव रुना रुख'नाय खालामनि दाउदैखौ दा थांगासिनो जोङो थांनायाव मा दाउदै 10 2000 जालाबायनो नै गोजा बाख्लायदोंमोन ना नै इजा बाख्लायोमोन इजानोथ' लोगोफोर मेंजोब्बाय आंहानो गलांसिगोन 100 केजिखौ लानानै मस्थ' पाहाराव गाखोनो हायो मानसिया आं नोंखौ मा होनदोंमोन पाहार गाखोनायाव बेग लानाङा होनना मा होनदोंमोन नोंसो हिनजावनि खोथा लायाबा बिदिनो जाखायो दैखौ नादो लोंगौमोन नोङो बेग लायामोनबा थेवबो मोनबाय जोङो ससेल'सै फाइनालि गाइस मोनफैबाय अ माय गड फैबाय आरो जों मोनफैबाय इसोर जिबनाव माने थैनायनिफ्राय गोथां जानानै फैफिननाय बायदिसो आरोना जायगाया ओरैबादि गिथावना माने सिङाव नायनोनो हाया ओमफ्राय ना थांनानै फैथारबाय ससेखिनियावथ' बिराद गाबनोसो ओंखारजोबदोंमोन आङो ना थांनोनो हायो ना फैनोनो हायो वाह दिनैनि भिडिअ' बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन एबार आरोबाव डेन्जार जन्नत मा होनो 50 किल'मिटार थांबावनांगौ ओमफ्राय दा जों ओंखाम जानानै आरोबाव ट्रेभेलिं खालामलांनोसै नोंथांमोनजों ब्लगनि गेजेरजों शेयार खालामगोन